दा जोंहा बिनि सायावहाय लेगेल सिस्टेमजों जों फोसावनो नायनांगोन आरो दा बे लेगेल सिस्टेमजोंहाय जोङो मिथिनाय एबा जोङो मोनदांनायाव दे जोंनि भारतआव ट्राइबेलफ्रा माने 2005 नि जि फरेस्ट डिवेलप्स एक्टनि मथे दे जोंहा मोनसे ट्राइबेलफ्रा जोंनि हायाव जों हाग्रा सिफायनानै थानो हानाय बे मोनसे माबा दङ मोनथाय दङ जाय मोनथायखौ बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामदों 2006 आव दा बे मोनथाय बायदियै जारा जोंना भारत सरकारा मोनसे डिक्लेरेसन होदों ट्राइबेल मानसिफ्रा जेरावखि थाया मानो थागिबि हिसाबै हाग्रा बंग्राखौ सिफायनानै बिथांमोना थानो हायो मानो होनब्ला जोंनि ट्राइबेल मानसिया जों थानाया जेबो मिथिंगानि थाखाय खहा जाया मानो होनब्ला बर'फ्रा सोरगिदिं दंफां लाइफां गायनानै न'खर संसार जायो दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बुंनांगौआ बिसो दे जोंनि सरकारा आसाम सरकार एबा BTC सरकारा दे बिथांमोना गोहोआव दं बिथांमोना दिनै जाय बिथांमोना इलिगेलि जोंनि BTC 6 शिड्युल एबा BTC 6 शिड्युल नङै ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव इलिगेलि अकुपाइड खालामनानै बाहेरानिफ्राय फैनानै न' लुनानै संसार जानानै दं बिथांमोनखौ अलरेडि गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार हरबाय इभिक्सननि थाखाय नाथाय दिनैसिमबो सार्कोल अफिसार्स बिथांमोननिसिमबो लाइजाम सफैबाय नाथाय दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै दा बेखौ बिथांमोना मावग्रोनाया गाहाम माने बिथांमोननि खालि जानाय हायाव बैफोरबादि हा गैजायै दैजों खुरख' जानाय एबा सोरबा माने बै समनि आन्दलनफ्रावहाय होखारजानाय मानसिफ्रा आलाय सिलायफ्रा जाहाथे थाहैथों बेफोरबायदि आलाय सिलाय दा थाथों आरो जों मोनसेखौ जों खावलायबावो मनसुनि जानानै दिनै सोरखौब्ला वेदार हि इज बनाफाइड आरो नन बनाफाइड जानो हागौ बिथांमोना होखारनायनि आगोल सोरखौबा मोनसे नटिफिकेसन होनानै बिथांमोनखौ खावलायलायनायनि गेजेरजों बिथांमोननो मोनसे अल्टारनेटिभ शेल्टार थानायनि थाखाय माबा मोनसे बानायग्रोनानै बिथांमोनखौ इभिक्सन खालायनाया गाहाम मानो होनब्ला मानसि हिसाबै अन हिउमेनिटेरियान ग्राउन्ड दिनै बिथांमोना नैबे गुसु समाव गोजां बोथोर समाव निहोर गोलैनाय समाव दिनै न'आ सिफाय जानाय बिथांमोना न' गैया हालाय हाफाय दिनै गोजां बोथोर जि जोमनि खोथा दं दिनै गथ' गथाय फरायदों स्कुलाव थांनायनि खोथा दं दिनै सेनिटेसननि खोथा दं बाहेरायाव थांनायनि खोथा दं दुगैनायनि खोथा दं दै लोंनाय ओंखाम संनाय गासैनिबो समस्या दं बेखायनो मानसि हिसाबै अन हिउमेनिटेरियान ग्राउन्ड गभर्नमेन्टआ बेफोरबायदि खामानि मावोबा जाहाथे नेक्स्ट टाइमाव प्रपार प्लानिं प्रपार नटिफिकेसननि गेजेरजों अल्टारनेटिभ बेबस्था खालायनायनि गेजेरजों बिथांमोना बानायग्रोनाया मोजां